महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ। बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ। गोबां मिशन दङ। आं मोनसे लुगैयो BPF जों UPPL जों ज' जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना क्लियारलि बुजि मोनगोन। लोगोफोर, जों गुबुन समफोराव गोबां गावजों गाव BPF आरो UPPL नि गेजेराव गोबां दुसिलायनाय, गोबां बेयो बेखौ बुंलायनायखौ जों गोबां नुबोबाय, गोबां खोनाबोबाय। नाथाय बे समाव मा जादों, जोंनि बर' हारिनि जे गोख्रों पलिटिकेल पार्टिफोर, जाय राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि खुगायाव सानफा मोनफा गुबुन गुबुन रोखोमनि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनगासिनो। नंगौ, जोंबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय ज' जानायखौ जोंबो लुबैयो आरो जोंनि थांखियाबो बेनो। जों खौसेयै जों मोनफ्रोमबो हाबाफारियाव ज'यै खामानि मावनांगौ। पलिटिकेलानो जा, समाज सिबिनायानो जा, गासैयावबो जों ज' जानानै खामानि मावजानायखौ लुबैदों। नाथाय बिथांमोननि जि बाथ्रा बुंनाय, बेयो उनाव बेसेबांदि खामानि हैगोन बेखौबो जों साननो गोनां जायो। मानो होनोब्ला बै समावबो बेफोरबायदि सावरायनायखौ जों नुनो मोन्दोंमोन, नाथाय साक्सेस जायाखै। जायनि थाखाय दिनै गुबुना लामा मोननानै बेबायदिनो BTCखौ थेर बेथेर खालामनायनि लामाखौ लादों। थिग बेफोरखौ गिनानै दिनै सिन्था खालामफिननानै दिनै गाज्रि हालोदाव थांबाय थादों। बेफोरखौ नुहुरनानै सानफिननानै दिनै फिन आरो बे बाथ्राफोरखौ बुंनायखौ जों खोनानो मोन्दों। जों साबायखर होयो जुदि थारैनो ज' जानो हायोब्ला। जों जुदि ज' जानो हायाब्ला जा बेयाव दुखु मोननाय दं। जुदि ज' जानो हायोब्ला जों बेयाव दं। जुदि ज' जानो हायाब्ला जों बेयाव थानाय नङा। दा बेखौ लानानै जोंनि BTCनि बर'फ्रा बा बर' रायजोफ्रा गोबां आसा खालामनानै दंबाय थायो जे फैबाय थानाय समाव BPF आरो UPPL खौसे जानांगौ आरो खौसे जानानै सोरखार सालायनांगौ। जेब्ला सोरखारा जुदि जामारोब्ला, थारैनो जुदि मोगथाङाव महर मोनमारोब्ला, BTCनि चिफआ सोर जागोन, बे मोनसे गेदेर कुइसन जानानै थागोन। बेखौनो लानानै जोंनि BTCनि EM बा दानि UPPL सोरखारनि EM मानगोनां राकेश ब्रह्म सारा रोखा खालामदों, मोनसे इंगित होदोंदि बियो फैबाय थानाय समाव जुदि BPF आरो UPPL नि गेजेराव जुदि खौसे जानानै सोरखार दायोब्ला चिफआ सोरखौ खालामगोन। दा बे बाथ्राखौ दिनै राकेश ब्रह्म सारा रोखा खालामना होदों। नोंथांमोननो बे क्लिपखौ दिन्थिगोन। क्लिपखौ नायब्लानो नोंथांमोना बुजिगोन। लोगोफोर, आङो मोनसेल' खोथा बुङो, बेखौ आं पार्सनेलि बुंदों। आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै। प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ। गोबां मिशन दङ, गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। सान्थि BTR सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ। बे समाव आं मोनसे लुगैयो BPF जों UPPL जों ज' जानांगौ। खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ। आरो फैगौ जे एसेमब्लि इलेक्सन 15टा जि समस्ति, बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौ देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव, बे आंनि पार्सनेल चिफ मिनिस्टार बानायनांगौ, बेनि खोथा आरोखि। जुदि बिथां बुंनाया थारैनो मोगथाङाव जामारोब्ला, जुदि नंथारमारगौब्ला, खौसे जामारनो हायोब्लाथ' बे जोबोर मोजां। जुदि खौसे जायाब्ला, बे मोगथाङाव महर मोनाब्ला बा सिमांनि सिमां, दा बुंनाया बुंनायल' जानानै थायोब्ला हले ओरैबादि बर' हारिनि गेजेराव कन्ट्रभार्सि जालायगोन। बियो बेखौ दुसिलायनाया ओरैबादिनो गोब्राब जागोन। आरो BTCआव जोंनि बर' हारियाव माखासे पलिटिक्स गेलेनाय बा पलिटिक्सआव ओरैबायदि बेले बेजे गुलाय गुजाय थासारिया नुजागोन। बे हले रोखा आरोना। लोगोफोर, आं नोंथांमोननो बे माखासे आपडेटखौ होदों। नोंथांमोना मा सानो? आरो बे मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों, दिनै BTCआव BPF UPPL जों जेबो दुसिलायनाय, जेबो बुंलायनायखौ नुवाखै। नाथाय मोननै राजखान्थि, जाय नेसनेल आरो रिजनेल, जाय BJP आरो UPPL नि गेजेराव बे साननैसो एसे दुसिलायनाय बा कन्ट्रभार्सि जालायनायखौ जों नुगासिनो। दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों। नोंथांमोना बिनि सायाव मा बाथ्रा बुंनो नागिरो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। लोगोफोर, आं नोंथांमोननो बे ससे आपडेटखौ होबाय। नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबायदि भिडिअखौ लुबैयो, अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायहर। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसै। उननि भिडिअआव लोगो मोनगोन। लोगोफोर, जय बर' हारिनि। टाटा, बाय बाय।